Bon-Asur, long live! Long live! Very good nggak mana le? Apa betul punya Punjab Road no? Tahu. Bukan tu. Bukan jago mana? Jaya. 이식으로만 더 나가네. Oh, jeng pan ne? Jalan berapa? BBMC salah. Oh.
बेनो खिन्थु माबाया जौबायलै बे ओंख्रिफोरा जौबाय ओंखाम जानोसै दसे ब्रेक लाबाय बरमायाव बाजै हटेल बरमानि बाजै हटेलाव लान्च खालामसै ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट थांनोसैबो नै गासिबो नायनो हागोन बयबो रेडि ओंखाम उखैबाय ओंखाम उखैनाया जाला उदैया गेव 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 होनलायलायदों फुङावनो फैनाय ना जेबो जायालासिनो फैदों जानोसै दा